मा जाग्रा लाबो आलासिया आंनि रुमावसो फैदोंमोन ओमफ्राय आलासिखौनो जिरहोबाय आङो बिसिनो हायाखै गोबां मानसियानो दिनैसिम माने इभेन आंबो लाइभ बेबायदि भिडिअ रेकर्ड खालामनो हाबनो मोनाखैमोन अटि अपारेशन थियेटारफ्राव एलाउ गैयाना गुबुन मोनसे हस्पिटालाव फैबावबाय जोङो आफ्टार लान्च खालामखांनानै हस्पिटालानो हस्पिटाल दं बिसिना गावसिनिनो नाथाय आं एक्सप्लर खालामजोबनो हागोन हाया बेसे सिन्थाया मानो होनब्ला थांनायनि फैनायनि फ्लाइट टिकेटआ अलरेडि कनफार्मखा आंना अलमस्ट आरो बारा सम गैला अब्लाबो जेसे हायो बेखिनियावनो आङो एक्सप्लर खालामलांनो नाजागोन दायो आं बे हस्पिटालाव हाबगोन आब्बा एन्ट्रेन्सजों हाबनोसै आं फुरा एक्सप्लर खालामनो नाजानि एबार डाइरेक्ट पारमिसन गैयालासे भिडिअ लानोथ' मोना जास्ट पारमिसन लाखांनानै अके नैबे सारजों प्रसिड खालामसिगोन नैबे जाहैबाय इमारजेन्सिनि थाखाय नैबे इमारजेन्सि लिरनाय दं बेजों इमारजेन्सि हाबग्रा आरोना एन्ट्रेन्स दायो जों थांगोन फार्स्ट फ्ल'र नैबे जाहैबाय अपारेशन थियेटार अटि जायखौ जों होनो गोबां मानसियानो दिनैसिम माने इभेन आंबो लाइभ बेबायदि भिडिअ रेकर्ड खालामनो हाबनो मोनाखैमोन अटि अपारेशन थियेटारफ्राव एलाउ गैयाना दिनै बेवहाय फुल पारमिसन हिसाबै आं देखायनो नाजागोन हाबनानै नायलां इन्ट्रेस्टबो जागोन भिडिअआ एसे इनफरमेसनबो मोननो हागोन सिस्टारा गाइड खालामगोन You can guide. So, बे अटि रुमाव बहाय सिङावहाय माबायदि अटि रुमा आं देखायनि बहुद मानसिया बाव हाबलाबायनो आलाव गैया गोबां हस्पिटालावनो सिङाव नैबिदि आरोना जे जायगायाव अपारेशन बानायो बे नैबे गोबां गुबुन हस्पिटालना गुबुन जायो स्ट्राक्चारफोर दोननायफोरा बे अटि अपारेशन थियेटार जाहैबाय जे जायगायाव अपारेशन बानायो डक्टरफ्रा बिराद गुसु जायो बे जायगाया अटिनि उनावहाय नैबे अपारेशन थियेटारनिफ्राय आं फैबाय आइसि NICU जायखौ होनो गथ' गोरलै निउ बर्न बेबिफोरखौबो NICU आव दोनो बेवहाय नैबे सिगाङा जाहैबाय ICU नैबे ICU पर्सन नैबे जाहैबाय सरि एक्सरे रुम सौरसिउसा बे एक्सरे रुम ओमफ्राय NICU आ दायो बन्द' जाथ'नानै दङ रेस्ट्रिक्शन एन्ट्रि होनबाबो माने टाइमिंआ खुलिग्राया फैयाखै ओंखायनो देखायनो मोननाय नंला दायो जोङो फार्स्ट सेकेन्ड फ्ल'राव थांगोन बे भिडिअ शुटिं गासिबो इन्सट्राक्शना जादों जोंहा बेनि चेयारमेन सारनि इन्सट्राक्शनाव गासिबो थ' बिथाङा बांसिन आब्रडआवसो थायो गैबावा फरेनाव नैबे जाहैबाय इन्डिया लेबार रड बियो थ' देखायबाय आरोना आङो बिसिनि इन्सटिटिउसन नैबे लेबार रड आल्ट्रासन'ग्राफि ओरैनो नैबेफोर अच्छा खामानि सोलिगासिनो हेल' हाउ आर इउ अके फाइन पेशेन्टफोर थाग्रा ओरै बेथ' प्राइभेट रुम जाबाय आं फार्स्ट अफ अल जेनेरेलावसो फैदों नै जेनेरेलबाबो बिसिनिया जोबोद स्टेन्डार्डनि जोंनिफ्राय कम्पेयार टु जोंनिजों डिफारेन्स दङ हेल' व्हाट इज योर नेम अके गुड नैबे सिस्टारा गाइड खालामबाय जोंखौ इउ आर फ्रम I'm from West Bengal. West Bengal which district Alipurduar. Okay, my wife also from there. Okay. बेनि उनाव थांगोन जों दा थार्ड फ्ल'रावहाय नै आं लिभ इउज खालामासै मानो होनब्ला जों गामियावबो सासे डक्टर दङ स्पेसियालिस्ट आदै बिथाङाबो बिराद माने थाबायो ओंखायनो जोंबो थाबायबाय ये कौन सा VIP room all the rooms are VIP थर्ड फ्ल'रनि नार्सिं स्टेसन जाहैबाय twin sharing room. Okay. Two patient. नैबे सिस्टेम सानै पेसेन्ट दङ आरो मोनसे बेबायदि सिंगोल ना बेनि उनावहाय फोर्थ फ्ल'राव थांनाय केन्टिनखौ नायस्रानोसै
ओमफ्राय लासै एग्जिट जालांनो सानबाय केन्टिन करल बे थ' बेफोरखौ नाय बिसिना गावसिनिखौ नोगोद प्रायरिटि लिरनाया ओमफ्रायसो इंलिस बाव आपस्टेयाराव मिटिं रुम दंबावो नै गाहाया हस्पिटालनि फुल नेमखौबो नायनो हागोन माल्टि स्पेसियेलिटि हस्पिटाल बियो मोनसे हाबफैबाय दायो आं एसे इन्ट्रडाक्सन खालामगोन नैबे माखासे स्टुडेन्टफोर दङ फिलिं टाच विथ कमप्लिट हेल्थ केयार बहाय होनाय दङ डिपार्टमेन्टफोरनि नेमफोर दङ बिसोरो जोंनि बर' नङाबाबो नोंथांमोना बुजिगोन आं हिन्दीयावनो सोंगोन टेल मी सामथिं व्हाट कोर्स यू आर डुइं इन हिन्दी अल्सो देट विल बी फाइन GNM. We are in second year GNM. Okay. And we have been posted in this Avyastar multi-specialty hospital. So yeah, for 2 months we have been posted here. So it's been 19 days. So we are posted in, some are posted in OPD. We both are posted in casualty. They are in ward, and some are. ओके सिस्टर हिंदी में बोलिएगा रहने का खाने का फैसिलिटीज और टाइमिंग ड्यूटी का किस तरह हम लोगों का किसी लोगों का आधा लोगों का स्प्लिट ड्यूटी है हम लोगों का 8 to 4 ड्यूटी है और 8 आवर्स का ड्यूटी होता है और रहने का हॉस्पिटल ही दे रहा है उधर हॉस्टल है और खाना भी अच्छा मिलता है अच्छा ऑल ओवर द एक्सपीरियंस We have been learning a lot of things over here और हमें बहुत कुछ सीखने को मिल रहा है कॉलेज से अपॉर्चुनिटी दे रहा है ठीक एंड सेफ्टी एंड प्रायोरिटी के बारे में लड़कियों के लिए गर्ल्स हॉस्टल दे आर नो मैन अलाउड ओवर देयर सेफ्टी का हॉस्पिटल अच्छे से ख्याल रख रहा है हम लोगों का नैबे बिथांजोआ जाहैबाय बिहारनिफ्राय इन्टेनसिभ खालामगासिनो दङ So tell me something about hospital and your experience in intensive. Hindi में बोल सकते हैं. I'm from Athena College and I finished my college 3rd year. I'm still waiting for my examination. The college sent me here to 6-month internship. I'm doing here internship and my experience is very good. Very nice hospital. Staff is also really nice, very friendly. Everything is very nice. हस्पिटालनिफ्राय फैबाय रेस्ट लाफैबाय बावहाय जोंनि बर' मानसियानो गाइड खालामग्रा दं नालाय स्टाफ जोबोद मोजां गाइड खालामग्रा गैयाबा मायाबा बेंगलर बायदि जायो खिन्थु सेफ्टिनि थाखाय गोबां साननांगौ जायो बि केयारफुल होननाय सोदोब दं डेन्जार ओंखायनो आरो सेफ्टिनि गाइड खालामग्रा थाबा जोबोद मोजां आरोना बेखौहाय नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै लाबानो जाबाय आं कन्टेक्टखौ होदों जायफ्रा फैनो गोसो जायफ्रा कचिं लानो गोसो आरो आं चेयारमेन सारजों रायज्लायदों आब्रडआव लांनो माने इन्डियानि बाहेराव एबार बिराद चान्स मोनसिगोन बर' गथ'फ्राबो बेथ' गाव इन्डियानि बाहेरावसो थाखायो आरो गावसिनि बिराद इनस्टिटिउट दं माखासेया गावसिनि माखासे टाइप थ' बेफोरबायदि अपरचुनिटि मोजां लाइन मोननोबा सोलोंनोथ' नों बुहुत मोनगोन मानसिफोर बेलेगफोराबो लांगोन नोंखौ खायफा फैसानि थाखाय नाथाय मोजां अपरचुनिटि नांगौब्ला बेफोरबायदि जोंनि बर'आनो मोजां खामानि मावनायाव बा स्टाफ थाखानायाव कन्टेक्ट लाना फैयोबा साबसिन कन्टेक्ट लानो हागोन कन्टेक्ट नाम्बारखौ होनानै होबाय बेनो आरो मोनसे भिडिअ जाहैबाय आंनाव आलासि फैदोंमोन साहा फुदुंदों आङो आंनाव आलासि फैदों दिनै औ साया अलमस्ट जाबाय ओमफ्राय मा जाग्रा लाबोखो बिसोरो नै आलासिया नोंथांमोना नुखाबाय क्ल'रिन साहा देखायगोन ना देखाया भिडिअआवलाय फुलाय बिथांजोंना फिसाजो दंबावो आलासिखौनो जिरहोबाय आं नै बिसिनो हायाखै आयै नानखौ बिदि एवो नालाय बिसोरो जाबावदोंब्रा दा नै बेबो दङ आरो आंहा मोनसे जायगायाव ओंखामबो जाहैबावगोन चिकेनबो लाबोबावो बिसोर बेसेबांबा बुरजानो जासाबनोसै आरो नैयावबो दङ खोमा डिभाइड खालामखानोसै जानो आं बारा जाया खिन्थु लाबाय जानो रेडि फिसाजोआ फ्रेन्स फ्राइ जागासिनो बेना बेहाबो लाबाय प्लास ब्रादाराबो लाबाय नै लाबाय जाबाय चाटनिखौ लानोसै आंबो बिफा गैला माथो बे आसारना गैला ओरै साइडआव एसे होदो जासिगोन जाबाय बेदरखौ होनो सुरु खालामसै जानायखौ आलासिया आंनि रुमावसो फैदोंमोन ओमफ्राय आलासिफ्रासो जाग्रा लाबोबावनांगौ बे जाबाय जेबो नङानो
ओमफ्राय जोंसो जाहोनांगौ माने न'आव थांनो हाला ना बियो जोंबो डिउटियाव थायो सानसे मानि ओमफ्राय सुटि मोना सानाव सुटि मोना सानाव बेंगलरनि बर'फोर जाबायब्रा नोंसोरो बेंगलरखौबो सेना लानांगौ दिनै एसे गाबोन एसे गासैबो नांगौथ' नांगौ गेलेनो मोजां मोनदों बेयो जाखांबाय लोंखांबाय बिमा बिफा फिसा बिस्रा नै ओमफ्राय आं दायो मोनसे जायगायाव थांनो नागिरबावदों बे जाहैबाय मैथा ना माबा माबि संनानै दोनदोंनो जाहैथारनांगोन एसे उदै हजम जाबावनायनि सानबाय टाइमाबो माबा जाखाबाय गथ'खौ नायदों जा खिबखानै बा बिमानि थांग्रोनाय आरो बेखौ देखायगोन आं बुहुद थाबायो होनग्रा जायगायाव बै सिख्लाफ्रा बुहुद थाबायनाय खोनाबाय थायोनो सानै बर' सिख्ला दङ थांनि भिडिअखौ नोंथांमोना नुखाबाय आं बावनो बुंना होनोसै सिसिलिया नार्जारि बिथांनि हासबेन्ड फिसाजो फैबाय मैया जाग्रा बायदिसिना लाबोबाय बेसाराफोर लोगो हमफैबाय आंखौ ओमफ्राय लोगो हमनानै थांबाय भिडिअसफोर बानायो फल' खालामहैनो हागोन नोंथांमोना आरो गोबाङा सिनायखायो नुबाय बिथांनि भिडिअफोर गोबांनो बे आरोना थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल